खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीनि देहाया हरखाब लोरबां जादों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीनि देहाया हरखाब लोरबां जादों, जायनि थाखाय बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। विवेक रंजन अग्निहोत्रीनि बिथोन होनाय काश्मीर फाइल्स वेब सिरिज सावथुननि बे समाव उत्तराखंडनि मुसिरियाव शुटिं खालामबाय थादोंमोन मिथुन चक्रवर्तीया। नाथाय फावखुंगुरनि देहाया हरखाब लोरबां जानायलाय शुटिंनि खामानिखौ दोनथ'नो गोनां जादों। नैथियाव दङ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गावनि सिकिउरिटिफोरखौ बोखारदों। BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गासैबो सिकिउरिटि गार्डफोरखौ बोखारदों होननानै इन्सपेक्टर जेनेरेलनिसिम लाइजाम लिरदों। महिलारि बिथाङा गावनि सिकिउरिटि गार्ड, न'नि सिकिउरिटि गार्ड आरो गासैबो एस्कर्ट बाटालियनफोरखौ बोखारबाय होननानै गावनि आर'जलाइयाव फोरमायो। मख'नो गोनांदि जालांनाय BTC बिसायख'थियाव BPFआ गं-10 मासि देरहानायनि उनावबो सरकार दानो हायाखैमोन। मिथिनाय बादिब्ला BPF दोलोआ BTR आव बेरेखा दोलो जानानै गोख्रों खामानि मावसिगोन। थामथियाव दङ BTRनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। BTRनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। अन्थाइ खाम्फा गायसनखांनाय उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा लुफुंनायनि थाखाय थिखानाय रांखौ थाबैनो हरनाय जागोन होननानै बिबुंथि लाखिदों BTRनि गाहाय प्रमद बर'आ। बेजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थानाय बाय'टेक्न'लजि मैखुन आबादखौ नायगिदिंदों BTRनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ। बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि हियारिंआव अफिसियेलि जोंनो देरहासारगोन। ब्रैथियाव दङ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव दायनिगिरिखौ फासिनि साजा। 2 बोसोरनि उनाव बिजिरसालिया फासिनि साजा फोसावदों मंगल पाइक मुंनि सासे सुबुंखौ। 3 बोसोर बैसोनि सासे खुदियाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव बे साजाखौ बिजिरसालिया फोसावदों। जोबथायाव दुखुथिया नखरा थार बिजिरनाय मोनबाय। बिश्वनाथ सारियाली जिल्लानि स्पेसियेल आदालताव बिजिरगिरि दीपांकर बरानि बिजिरनायजों बे जोबथा फोसावनायखौ होदों। 2 बोसोरनि उनाव आदालता फासि होनायनि बिथोन होदों मंगल पाइक मुंनि सासे सुबुंखौ। 5थियाव दङ फावखुंगुर अर्जुन रामपालआ ग्रेप्तार जानो हागौ। थांनाय साननैसो सिगां NCBआ बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अर्जुन रामपालखौ ड्राग्स केसनि थाखाय नायबिजिरगासिनो। बे केसखौ लानानै अर्जुन रामपालआ NCBनि सिगाङाव मैया फिन नुजाथिनो गोनां जादों। नाथाय ड्राग्स केसखौ लानानै डक्टरा फोरमायथिनायनि उनाव अर्जुन रामपालनि जेंनाया बांनो हमनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि रुंसारि जानायखौ लानानै बलिउडनि ड्राग्स सोमोन्दो गोनांफोरा सुराङाव फैदों। बेजों लोगोसेनो बलिउडनि गोबां फावखुंग्रिमोना ड्राग्सजों सोमोन्दो थानायनि थाखाय NCBनि सेराव नुजाथिनो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।